बिपिएफनि सासे सोद्रोमा कास्टम बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद नंला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' सारनि रला माहारिनि रल नंला बेबायदि बुंनायखौ जोङो मैया ससियेल मिडियायाव नुदों। दा बेयाव आङो बिथांनि बे बुंनायाव कन्डेम खालामदों। बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय बेबायदि आबुल ताबुल बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा बेबायदि बुंनो हानाय सासे योग्य मानसि नङा होननानै आं आरो जोंनि रायजो राजा बिथांमोना मोनथियो। बिथाङा सोर जोंनि रायजो राजाफोरा गासिबो मिथियो। बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजित बे संबिजितजों साजा मोनजानाय सासे सोद्रोमा दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजित साजा मोनजानाय सासे सोद्रोमा बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बै दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितजों साजा मोनजानानै एरख'जानाय सासे सोद्रोमा आरो बिथाङा सासे सुबिदाबादि आरो दसे समनि गोजोननायखौ हास्थायना लुबैनानै खामानि मावग्रा सासे सुबुं। ओंखायनो आं बिथांखौ कन्डेम खालामदों। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ माहारियारि आफाद नंला आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर दिपेन बर' सारनि जि आफादगिरिनि रल बे रला माहारिनि नङा होनना बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। खारन बिथाङा सासे योग्य मानसि नङा। आरो बिथाङा बुंबावदों जे दखराफोरा मोनफ्रोमबो दखराफोरा दरं उदालगुरि लोकसभा समस्तियाव बा बे बियाबाव जे दरं उदालगुरि समस्तियाव बिपिएफनि बिजाथि दुर्गा दास बर'नोनो भटखौ होगोन आरो रायजो राजा बिथांमोनखौ भट होनो जोङो खावलायगोन होननानै कास्टम बसुमतारी बिथांनो फन हरनाय आरो बिपिएफनि सोद्रोमाफोरनो फन हरनानै बुंहरदों होननाय बाथ्राखौबो आङो बिथांखौ कन्डेम खालामदों। बिथाङा बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गोजोन फैनायाव जाहाथे बिथाङा गुबुंले खालामनो जाहाथे नाजाया बिनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। आरो जों माब्लाबाबो बिथांखौ जोङो अरां दखरा हिसाबै आरो जोंनि दखराफोरा माब्लाबाबो बिथांखौ आरो बिथांमोननि हान्जानियाव जोङो फन हरनानै जे दरं उदालगुरि समस्तियाव दुर्गा दास बर'नो भट होगोन बिपिएफनो भट होगोन होननानै जों बुंहराखै। जों स्पष्ट आरो बिथाङाबो स्पष्ट जानाया मोजां। खारन जोङो स्पष्ट दिनै मानि थाखाय जोङो सोरनो भट होनांगौ गावनि जि राइट्स जि भटनि राइट्स भट होनायनि जि मोन्थाय बै भटखौ जोङो सोरनो होनांगौ बिनि सायाव जोंजों लोगोसे रायजो राजा बिथांमोना स्पष्ट दिनै जोङो स्पष्ट थांनाय 2020 मायथाइयाव जि बिटिआर एकर्ड जाबाय बै बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोङो मोनसे गोजोन थासारि सोमजिनो हाबाय। बै बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोङो जोंनि सिमाया बिथिं गहपुरसिम बा सिमिलिगुरिसिम बारायबाय। दा बे बारायनायाव जोंहा गोजोननाय दङ आरो बियो थांनाय समाव जोंहा 41 टा गामि सोसन जाबाय आरो जोंहा गोबां गामि सोसन जाबावनांगौ दङ बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों फैनाय आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों कलेज 10 टा कलेज प्रभिन्सियेलाइज जाबाय। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइ बिथिङाव हायार सेकेन्डारिसिम जों बर' रावजों जोङो फरायनो हानाय एबा लिरनो हानाय जों मोन्थाइ मोनबाय। बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे सनितपुराव थानाय बिश्वनाथाव थानाय गोबां रायजो राजाफोरा बिथांमोना हानि डकुमेन्टस गैयामोन। दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे सनितपुराव थानाय रायजो राजा बिथांमोना हानि मोन्थाइखौ मोननो हादों आरो हानि पाट्टाखौ बिथांमोना मोननो हादों। आरो जों बेखौ स्पष्ट जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जों कार्बि आंलंआव थानाय हाजार बर' फिसाफोरा जे एसटि हिल्स मोननो थांगासिनो दङ बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिथांमोना मोनफुंगोन। आरो बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो जोंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना BKWAC मोनफुंनो हादों एबा मोनसे काउन्सिल मोनदों। बै काउन्सिलनि गेजेरजों बे बिटिसिनि बाहेरायाव थानाय रायजो राजा बिथांमोना राजखान्थियारि जि मोन्थाय गावनि जि बर' हिसाबै बिटिसिनि बाहेरायाव थानाय बिथांमोना सिनायथि होनाय बा बर' हिसाबै स्ट्रंलिहै बिथांमोना थांना थानायनि जि मोन्थाय बे BKWAC नि गेजेरजों बिथांमोना मोननो थांगासिनो दङ। मिथिनायावथ' बिथाङाबो BKWAC आव गोग्लैनाय सासे सोद्रोमा बिथाङा गलाघाटनि दा बे समाव बिथाङा कन्टेक्ट खालामदों। बिथाङा नैबे समाव बिथाङा जिहेतु एबसुखौ आबुल ताबुल बुंदों दा बेवहाय आं बिथांखौ बेखौसो कन्डेम खालामनो नागिरदों जे बिथाङाबो सासे BKWAC आव हाबनाय सासे सोद्रोमा बा बे BKWAC आव गलाघाटआबो हाबगोन। दा गलाघाटनि रायजो राजा बिथांमोननि जि बे BKWAC आव हाबनो थांनाय बेखौ बिथाङा प्रटेस्ट खालामदों। बेखौ बिथाङा प्रटेस्ट खालामनायसो जादों। दा गलाघाटनि रायजो राजा बिथांमोनखौ बिथाङा बबे लामाथिं लांनो नागिरदों दा बिनि सायाव जोंहा सोंथि ओंखारदों। दा ओंखायनो आं बिथांखौ खावलायगोन जाहाथे बिथाङा बर' माहारिनि जि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ आबुल ताबुल बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। खारन बिथाङा सासे योग्य मानसि नङा। बिथाङा सासे सुबिदाबादि बिथाङा सासे दसे समनि गोजोननायखौ हास्थायनानै खामानि मावग्रा सासे बिथाङा मानसि।
दा दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों दा बैफोर बिथिंखौ नोजोर बोनानैसो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जे बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाफोरा मावफुं जानांगौनि खाथिराव जोङो दिनै बिजेपिनो भट होनो थाखायसो जोङो खावलायदों। जोंनि दरं उदालगुरि समस्तियावबो जोङो जोंनि बिजेपि हान्जानि बिजाथि दिलीप शइकियानो जों भट होनो खावलायदों। ओजों क'क्राझार लोकसभा बियाबाव जोङो बिथां जयन्त बसुमतारी बिथांनो जोङो भट होनो थाखाय जों खावलायदों। बे खावलायनायनि एकमात्र सार्थआ जोंहा जाथिनि सार्थआव आरो बै जाथिनि सार्थआनो जोंहा बिटिआर एकर्डनि जि मोनफ्रोमबो दफाफोर बै दफाफोरा मावफुं जाजोबनो नांगौनि खाथिरावसो जोङो दिनै जोङो बिजेपि गभर्नमेन्टनो भट होनो थाखाय जोङो खावलायदों। आरो बिथाङा जारिमिनखौ मिथिनाया गाहाम। थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो सम आरो सुबिदाखौ नायनानै सम बिजिरखौ दहाय खालामनानै जोङो जाथिनि सार्थआव जाथिनि माखासे मोनफुंनांगौनि खाथिराव जोङो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनोबो जोङो भट बिनानै होबोदों। बे बाथ्राखौ जोंनि बर' रायजो राजाफोरा स्पष्ट मोनथिखायो। खिन्थु बिथाङासो बुजिनानैबो बुजियै बायदि जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ बिथाङा बेंग्रा खालामनो साजायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो बिथाङा सानदों नामा जोंनि बर' रायजो राजाफोराव दासिमबो बेंग्रा बा लेखा गोरों नङै मानसिफोर दङ होननानै? जोंनि बर' ओनसोलफोराव गोबां लेखा गोरों आइजो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर ओंखारबाय। दा बेखायनो नोंथाङा जाहाथे बैफोरबायदि सोरखौबा बेंग्रा साजायनो थाखाय आबुल दाबुल गावनि लाबा लाबनि थाखाय बुंनायनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानांगौ। दा बे बाथ्राखौ आङो बिथांखौ गोख्रों रावजों आङो बिथांखौ खावलायबाय। आं फंसे बाथ्रा बुंबावदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद जानानै दरं उदालगुरि समस्तियाव बर' केन्डिडेट बर' बिजाथि दुर्गा दास बर'नो भट होयैखौ बिथाङा बाथ्राखौ बुंबावदों। दा बेयाव आं स्पष्ट बुंगोन आरो जोंनि रायजो राजाफोरा स्पष्ट मोनथिखायो जे दुर्गा दास बर'आ सोर। बिथांनि जिउनि पास थांखानाय जारिमिनखौ नायोब्ला आरो बेखौ बर' रायजो राजाफोरा मोनथिखायो थांखानाय समाव बिथाङा मा खामानि मावदोंमोन दुर्गा दास बर'आ। बेखौ रायजो राजाफोरा स्पष्ट मोनथिखायो जे दुर्गा दास बर'आ दिनै दावखा जानानै बिथाङा दिनै दावराय जानो नागिरनो फैनाय सासे बिथाङा सुबुं। दा बे बाथ्राया स्पष्ट। दुर्गा दास बर'नो भट होनाय माने दिनैनि तारिखाव बर' माहारिया गावनि आथिङाव रुवा दानना लानाय बायदि जागोन। बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि रायजो राजा बिथांमोना गासैबो मोनथिखायो। आरो बेखौ कास्टम बसुमतारियाबो मोनथिना लानाया मोजां। आरो बै दुर्गा दास बर'नि थांनाय जारिमिननि सायाव बिथाङा तन्न बिजिरना नायग्रोनानै बाथ्राफोरखौ बिनि दुर्गा दास बर'नि जानानै बाथ्रा बुंनायफोरखौ बिथाङा बुंनो नाजानांगौ। बिथाङा जे दुर्गा दासनि जारिमिनखौ बिथांनि जिउआरि जारिमिनखौ नायखांनायनि उनाव बिथाङा दुर्गा दासनि जानानै बुंगोन। आं बेखौ खावलायबाय। बिथाङा दिनै बर' हिसाबै मा अबदान दङ बेखौ बर'नि रायजो राजा बिथांमोना मोनथिखायो। बिथाङाथ' बै समाव बर'नि हेंथासो खालामदोंमोन। दिनैनिबो बिथां हेंथा। दिनैबो फंसेबो बिथाङा बर' राव बुङा। गोबां मिटिं दावथिं जों खालामनाय नुदों बिथाङा दिनै फंसे बर' राव रोङा। दा बिथांमोननि हानजाया दिनै जातिनि सेन्टिमेन्ट देखायफ्लानानै बे नंखाय सासे बिजाथिखौ जाय मानसिया बर'नि एसेबो एक बिन्दुबो सेन्टिमेन्ट गैया बैबायदि मानसिनो दिनै भट बिनायनि सायाव माने जोङो दुखुनांथाव होननानैसो जोङो सानदों एज ए सासे बर'। जोबनायाव मोनसे बाथ्राखौ आङो बिथां कास्टम बसुमतारी बिथांखौ गोख्रों रावजों बिथांनि स्टेटमेन्टनि सायाव कन्डेम खालामनायजों लोगोसे बिथाङा गोख्रों रावजों खावलायनो सानदों। बिथाङा दुलाराय बर' माहारिखौ बर' माहारिनि जि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ माहारियारि आफाद नंला। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगेजेर आफादगिरि दिपेन बर' सारनि रला माहारिनि नङा। बेबायदि बुंनायनिफ्राय बिथाङा जानगाराव थानांगौ। आरो बिथाङा गमामायैनो सासे बर' फिसाब्ला सासे बर'नि एसेबां सेन्टिमेन्ट गोनांब्ला बिथाङा बैफोरबायदि बुंनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थागोन आं बेखौ गोख्रों रावजों खावलायबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन।
बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।